आङो 4टा जानायनि लोगो लोगो सिखाङो। पुर्निमा आरो अमाबस्यायाव आं ओंखाम जाया। नोंथाङाथ' सासे मेथाइ रोजाबगिरि, दा जोंनि खोनासंग्राफोरनो जुदि दोंसे मेथाइ रोजाबनानै होयोब्ला गोजोननाय मोनगोन। माया थिमि आफाफोर माया थिमि, माया थिमि आफाफोर माया थिमि, सोरगो दं मैदो दङ फाथाल दं, सुखु दुखु मिनि रंजा जेबो दं, जाय जेरै नांगौ एरै गासिबोनो दं। जिउनि दाहार फोन खथायाव जाय जेरै थाङो एरैनो बान्था मोनो। जिउनि दाहार फोन खथायाव जाय जेरै थाङो एरैनो बान्था मोनो। जिउनि सोखोर बेन्दोङाव दंलै आफाफोर सान अखाफोर हाथरखि हाला, आरो बेवहायनो दंसैनो 2 फुख' 3 मेगन 4 बेद 5 बान 6 रितु 7 लैथो 8 बुसु 9 ग्रह 10 दिक 12 राशि 12 तिथि 24 नक्षत्र, आरो बेवहायनो गेलेदों गिलु गुलि जिउ खुलि। जिउ सान्थि फोरगोननि लामायाव दंसैनो आफाफोरा हाखर दैखर नाला नालि निजोरा निजिरि फुंखा फुंखि सान्थि सान्थि 18 सान्थि 18 खुंग्रिं 18 फाथालि। सोरगोनि लामायाव दंसैनो आफाफोर भु भु बस जनलक थपलक सैथलक थल अथल बिथल सुथल फाथल थलाथल रसाथल थल थल जिब्रैनि थल। माया थिमि आफाफोर माया थिमि, माया थिमि आफाफोर माया थिमि, सोरगो दं मैदो दङ फाथाल दं, सुखु दुखु मिनि रंजा जेबो दं, जाय जेरै नांगौ एरै गासिबोनो दं। माया थिमि आफाफोर माया थिमि, माया थिमि आफाफोर माया थिमि। सान्थौजों बुंफबनाय बिथाङा जोंनो दोंसे मेथाइ खोनासंहोबाय। बेयाव बिथाङा बुंदों दुखुबो दङ सुखुबो दङ, जायनो जेखौ नांगौ बेखौनो मोनगोन। जोंनि मानसिया सुखुखौ नागिरनानै आन्दायनाङा, गोजोनखौ नागिरनानै आन्दायनाङा, बेयो जोंनि आखायावनो दङ, जोंनि समाजावनो दङ। नाथाय बेखौ जोङो मोननो रोंनांगोन। जेब्ला जोङो सुखुखौ जोङो मोननो हागोन अब्ला जोंनि जिउआ गोजोन जागोन। जेब्ला जोङो गोजोन जागोन समाजाव जोङो गोजोन थासारि दानो थाखाय जोंबो बिहोमा होनो हागोन। जोबोरै फिलसफिकेल मोनसे मेथाइ। साबायखर थाबाय नोंथांनिसिम बे मेथाइनि थाखाय। दा आङो मिथिबावनो लुबैगोन बबे समाव नोंथाङा बिजाबखौ लिरो आरो नोंथांनि थुलुंगागिरिया सोर सोर, बेजों लोगोसे आरो बबे समाव सिखारो बबे समाव उन्दुयो, मा जानो मोजां मोनो, खेबसेनो जोंनो फोरमायोब्ला जों गोजोननाय मोनगोन। आङो फार्स्ट सिखांनायनि खोथाखौनो बुंग्रोनोसै। आङो 4टा जानायनि लोगो लोगो सिखाङो। 4टायाव सिखांनायनि लोगो लोगो आङो ओंखारनानै आङो बाहेरायाव थांबाय। बे हासुस्रां बिदिनो देहाखौ नुनानै लानानै आङो एसे बेरायबाय माने आङो 1 किल'मिटारसो आङो थाबायग्रोयो आरोखि। थाबायग्रोखांनानै आं ओमफ्राय न'आव हाबफैना आथिं आखाइ मोजाङै सुनानै न'आव हाबबाय। न'आव हाबनायनि लोगो लोगो आङो आंनि जाखिनि रुम बेखौ आङो साफा खालामनानै लायो आरो सिबस्रां हस्रां खालामनानै लायो। बेनि उनावहाय आङो ब्याम खालामो, जग ब्याम खालामो, सिरखासन आरि बायदिसिना खालामो। बेखौ आङो फ्राय 45 मिनिट एखमबा 1 घन्टानो जायो। बे ब्याम खालामो। ब्याम खालामखांनायनि उनावहाय आङो ओमफ्राय आंहा मोनसे हुदा दं। मानसिफोर बुंनाय बादिबा मेडिसिन आरो बियो। आङो कालमिक होननाय मोनसे माबाखौ जायो, बिलाइ। सानफ्रामबो आङो फुङाव बे कालमिक बिलाइखौ गांनै जायो। बेनिफ्राय प्लास सामब्राम गुफुर, लं, ओमफ्राय गरम मस्ला आरो मा होनना लं आरोखि बे जिनिसखौ, बेनिफ्राय प्लास बेरेमोदै, बेखौ गालायनानै आङो जायो आरोखि। बे सानफ्रोमबो आंनि दैनिक बे मोनसे आंनि हुदाखा।
बेनि उनावहाय आङो बेखौ जाखांनानै आङो आधा लिटार एसे बारा दै लोङो आरोखि दै लोंनानै ओमफ्राय बिदिनो दै लोंखांनायनि फ्राय आङो दाथ' गामियाव थाबाय न'आव थाबाय बे हिसाबै आङो न'नि माबा माबि फिसा फिसौ खामानि दंबा बे खामानिखौ आं मावो आरो दा आङो लेखा जानो मोजां मोननायाथ' आङो जोङो फुजा फानि समाव जोङो निरामिस थायो पुर्निमा अमाबैसा एकादशि बेहाय जोङो ना बेदर आं जाया ओमफ्राय ओरैनो बाराय हिसाबाबो जोङो बिस्थिबारखौ जोङो लोखि बाराय आरो रबिबारखौ जोङो गुरु बाराय मोदायनि बाराय होननानै जों बेहाय ना बेदर जाया आरोखि दा बेनिफ्राय आङो बुंनो थाङोबा बे मोनसे साइन्टिफिकेलि माबा मोनसे बिदि दं होननानै आङो पुर्निमा आरो अमाबैसायाव आं ओंखाम जाया इदिनखालि आङो एखमबा ओरैनो बुट गोथां जानानै थायो बिदिनो बुट गोथां दै लोंबाय आरोखि बिदि जायो ओमफ्राय लेखा लिरनायाथ' आङो बुंनो थाङोबा फ्राय हरावसो आङो बांसिन लिरनाय जायो हराव आङो जाखांनानै अबयसे आङो साराय आठथा नयथा बेहायनो उन्दुयो आरोखि उन्दुनायनि उनावहाय ओमफ्राय बोरैबा ओमफ्राय जै एखे 12था जाबाय बे सिरि मोननाय लोगो लोगो आरो आङो गोसोआव माबा माबि फैयोब्ला लिरो आरोखि एखमबा बिदिनो 12थानिफ्राय आरम्भ खालामनाय एखमबा हरनि 2:30 3थासिमबो जायो बिदिनो एखमबा बिदि कन्टिनिउ नङा आरो एखमबा लिरो आं फ्राय आंनि खन्थाइफ्रा बे रोखोमनि मोनायावसो लिरजोबबाय थुलुंगागिरिखौ बुंनो थाङोब्ला आङो मा होनबावनो दा बेवहाय आंनि असे बिदा गुरुखौबो बुंनांगोन आदा महेस्वर नार्जारि साहित्य एकाडेमि मोननाय खुदिया साहित्य एकाडेमि मोननाय बेनो आंनि गुरु बादि होननानै बुंजायो बेबो लिरगिरिखामोन मेथाइबो खनोमोन आर्टिस्टमोनबो एखेबारे बेनो आंनि अन्तत' बुंनो थाङोबा आसोल गुरुमोन होननानै आं सानो आरो दा ओमफ्राय आङो लेखा लिरजेननायखौ आङो बुंनो थाङोबा आङो जेनाखि स्कुल फरायनाय सममोन हायार सेकेन्डारियाव क'क्राझार हायार सेकेन्डारियाव फरायनायाव आङो ओरैनोबाबो आङो मोनसे थुनलाइनि फारसे साहित्यनि फारसे बोरैबा मोनसे राब दङमोन आरो आङो हायार सेकेन्डारियाव थानाय समाव 9निफ्रायनो आङो बुंनो थाङोबा लेखा लिरनाय आरिनाय बे जिनिसा जाबाय थादों आरो बै समाव गवालपारा स्टुडेन्टस इउनियन मोनसे बड' स्टुडेन्टस इउनियन दंमोन बेहाय फ्राय जोङो माबा खन्थाइ सल' बिदि लिरनायनि मोनसे कम्पिटिसन जायोमोन आं बेहाय बाहागो लाबाय थायोमोन बिदिनो प्राइजबो मोनबाय थायोमोन बे रोखोम जादों आरो ओमफ्राय मोनसे खोथाखौ आङो बेहाय सार खालामनो गोनां जागोन जों जेब्लानाखि हायार सेकेन्डारियाव फरायोमोन बेहाय जोङो मासाव खनफा जोङो गेन्दायनि सभा फाथियोमोन बे गेन्दायनि सभा फाथिनायावनो जोङो डिबेट कम्पिटिसन एक्जामपल स्पिच मिथिखायो बुंनाय ओमफ्राय माखासे एखमबा लिरनाय सल' बा खन्थाइ बिदि लिरनायबो बादायलायनाय जायोमोन आरो दा बेहाय आङो बाहागो लायोमोन आरो आङो बे हायार सेकेन्डारि समाव बेयो आङो हायार सेकेन्डारिखौ क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारियाव आङो 1965आव हाबदों तखन आं 7मोन बै 7मोन तखन 7मोन जोङो आङो 8निफ्रायनो 65 67 68निफ्रायनो जोङो बे जिनिसखौ आं हायार सेकेन्डारि बुजासिम बे रोखोम जोङो मावबाय थायोमोन आरो बे हस्टेलाव थायोमोन आङो हस्टेलानो आंनि बुंनो थांबा मोनसे लाइफ आं एम इ स्कुलावबो हस्टेलावनो थायोमोन गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारियावबो आङो हस्टेलावनो थायोमोन आरो कलेजावबो आङो हस्टेलावनो थायोमोन बे आरोखि आङो लिरनायनि सुरुआ बुंनो थाङोबा बेनो जादों आरो आथिखालनि थासारि जर'खायै लाइमोनफोरनि समाजनि थासारि जोङो नुनो मोन्दों माखासे फरायसाफ्रा लामा आन्दायनायखौ जों नुनो मोन्दों खायफा गेजेर ससेयावनो फरायनायखौ नागारबाय खायफा बिदिनो गाज्रि लामाथिं थांबाय बेफोरबायदि थासारिखौ नुयोब्ला जों बयबो दुखु मोनखागोन दा नोंथांनिफ्राय बे फरायसाफोरनो मा बोसोन होगोन आरो आङो बुंदों सिगांनि भिडिअफ्रावबो आङो बुंबोदों गेदेमाफोरनि फंसे रावानो जोंनो थुलुंगा होयो पजिटिभ भाइब्रेसन दङ जाहाथे नोंथांनि फंफ्रोमबो रावा फरायसाफोरखौ थुलुंगा होयो बेनिखायनो फरायसाफोरनिसिम बोसोन होनो थाखाय नोंथाङा मा बोसोन होगोन आङो फरायसाफोर दानि लाइमोन गथ'फोरनि जानाखि मोनसे अबस्था माखासे मोजां आरो माखासेया एखेबारे लामा आन्दायनाय जादों आरो
आं सासे दाबो सेन्ट्रेल बर' समाजनि लेङाइ आफादगिरि हिसाबै बे रेसपन्सिबिलिटि दं आरोखि समाजखौ गोग्गो आरो गोथार खालामनांगौनि दायित्वआ जोंनावनो दं। जों टाइम टु टाइम रायलायबाय थायो आच्चा बे जोंनि समाजखौ बे गुबुंले समाजखौ बोरैहाय मा खालामनो हाबावनो गथ' गथायफ्रा बा गार्जेनफ्रानो बुंनो थाङोबा दिनै जानायाव लोंनायाव मावनायाव दांनायाव मोनसे डिसिप्लिन गैलिया बे जिनिसखौ बोरै जों माबोरैहाय एखेबारे रुट आउट खालामनो हागोन बे खोथाखौ जोङो सानलायबाय थायो। फारसेनिफ्राय पलिटिकेल साइडनिफ्रायबो जोंनि समाजनि गेजेराव जानाखि मोनसे गुबुंले बारहावा बेफोरखौ जों बोरैहाय मोनसे सान्थि मोनसे परिबेस लाबोनो हायो बे जिनिसखौ जोङो बर' समाजाव बे जिनिसखौ सावरायबाय थानाय जायो आरोखि खिन्थु फ्रुटफुल एक्सनखौ जोङो दाबो मोननो हायाखै आरोखि। दा बेवहाय आङो सानो जों बांसिनै जर होयो जिनिखि जिनिसखौ गुरुदेब कालिचरना जोंनो मोनसे होलांनाय बायदि मोनसे फहर होलांनाय बायदि मोनो आरोखि आं बे सोलोंथाइयानो बुंनो थाङोबा जिउनि मोनसे सोरां बेनो माने जिउनि लामाबो होननानै जेरैबायदि बुंनाय दं आं बेखौनो फोथायो। दा बे हिसाबै आंनि सिन्थाधाराबो बेनो जे जोंनि लाइमोन गथ' गथायफ्रा फरायनायफ्रा सोलोंथाइयानो बुंनो थाङोबा जिबननि देरसिन अस्त्र होननानै आं सानो आरोखि बे थायोब्ला जिबनाव आरो सान अखाफोरनि समान होननानै सानजायो। दा बे हिसाबै जोंनि लाइमोन गथ'फ्रा बेखौ आन्दायनो नाङा खुब गोसोआव थानांगौ आरो जोंनि गार्जेनफ्राबो बिमा बिफाफ्रा बे जिनिसखौ सिरियास लानांगौ जे दानि बे मुगायाव उइदाउट इडुकेसन जों मा राहा दं। दा बे हिसाबै गार्जेनफ्रा गाव गावनि गथ' गथायफोरखौ खुब नोजोर होनांगोन बहा थांदों बहा थाङाखै मा जादों मा लोंदों माबायदि आखल चरित्र गुबुना सामाजिक भाबैथ' दङ खिन्थु न'खरनि परिबेसाव बांसिन सोनारो होननानै सानजायो आरोखि। दा बे हिसाबै न'खरनि मानसिफ्राबो खायसे अबयसे अग्ग बिग्ग दङ बिग्ग मानसिफोर दङ बिनि गेजेरावबो अनेक घटना जानाय खोनायो। दा जायखिया मोनसे कनसाइन्स होननाय दङ दा बे लाइमोन गथ'फ्राथ' अबयसे बे कनसाइन्सखौ थालखौनो मोना जायफ्रानाखि एसे गोजौआव थांबाय बिसोर कनसाइन्स बिसार बिबेक गियान जेलानाखि बिसार बिबेक गियान हारा जाबाय होमबा बियो आरो मावनो हायै जेबो गैया होननानै सानजायो आरोखि। आंनि दा धारनाव बेनो कनसाइन्सआनो मानसिनि देरसिन मोनसे हाथियार बादि गावखौ कन्ट्रल खालामनाय गाव बोरैहाय दावगालांनांगौ बोरै थांनांगौ बेफोरनि गासैबो बिसारानो बे सिन्थाधारानो बे कनसाइन्सआव फैजोबनाय होननानै आं सानो आरो। दा ओंखायनो लाइमोन गथ'फ्रा खुब सिरियास जानांगोन जे जोङो जोंनि मेगनाव नुबाय जोंनि मेगनावनो सोरबा मन्थ्रि जादों सोरबा हाकिम जादों सोरबा माबादों नै एखेबारे जोंहा सुनिता उइलियाम्सआ अख्राङावनो दंगासिनो दं। मानसियानो गासिबो जादों मानसियानो गासैबो एर'प्लेन गासैबो बानायदों। दा बे हिसाबै मानसिया मानसिनि मोजां मोनसे ससाइटि मोजां मोनसे जिबननि राहाखौ गावनो एखेबारे दानो हायो। दा बे हिसाबै खुब सिरियासलि जोंनि गथ' गथायफ्रा फरायनायाव गोसो होनांगौ आरो जायफोरनाखि बिमा बिफा आरो स्पेसियेलि आङो फोरोंगिरिफोर बिसोरनो जिहेथु गथ' गथायफोरनि मोनसे पथ प्रदर्शक लामा दिन्थिगिरि दा बे हिसाबै बे इसुखौ सिरियास लानानै फरायसालियाव फोरोंगिरिफोर न'खराव बिमा बिफाफोर आरो फारसे गथ' गथायफ्रा जोङो गावनो मोनसे सानखांनो हानाय आरो बे कनसाइन्सनेसखौ जोंनि फोरोंगिरिफोर आरो गार्जेनफ्रा होनांगौ होननानै सानो आरोखि। दा बेबायदि थाङोबा जों माबा मोनसे मोजां जागोन नामा। ओमफ्राय ससियेल बे माबायाव आं ओरैबायदिबो बुंबाय थायो जोङो जे बे जिनिसखौ जोङो गामिफ्राव सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो आन्सलिक समाज थायो आन्सलिकनिफ्राय गामि थायो रुट लेभेल थायो आरोखि ग्रास रुट। दा बेवहाय जोङो जाहाथे बिभिन्न जातीय संगठनफोर दंसै दा बिसोर जातीय संगठनफ्रा गामियाव बुंनो थाङोबा गामि द' प्रत्येकटा गामियाव हायाबाबो गामि द' बे रोखोमनि मोनसे अर्गानाइज खालामनायनि गेजेरजों मोनसे मबिलाइज खालामलायोब्ला जोङो गथ' गथायफोरखौ लानानै गार्जेनबो थाबाय बेहाय गथ' गथायबो थाबाय गासैबो थाबाय। दा जोङो समाजनि आरो जोंनि डेभेलपमेन्टनि जानाखि मोनसे हाबाफारि बेफोरखौ जों बोरैहाय जाथिखौ दैदेनलांनो हारिखौ बोरै दैदेनलांनो समाजखौ जों बोरैहाय लांनो बेफोरखौ जों मोजां धरनै सावरायलायोब्ला हयथ' बै गाज्रि बियादफ्रा बेफोर एसे निमायगौ नामा बिदि सानो आरोखि फोजोबस्रांगोन होनना आं सानो आरो। दा जों बेखौनो एडभाइस होबाय थायो गामि द' बर' समाजा बे रोखोमनि
मबिलाइस खालामनांगौ होननानै आं एबसुबो थाबाय जोंहा बर' फरायसाफोर थाबाय दा बे हिसाबै बर' फरायसायाथ' एखे बिराद बर'नि सिनस्रि होननानै बुंजायो गासैबो आंथ' सानो बड' स्टुडेन्टस इउनियनानो हारिनि मोनसे प्रथम फाउन्डेसन जाय बड' स्टुडेन्टसनि इउनियननि गेजेरजोंनो बुंनो थाङोबा बर' साहित्य सभा बर' बिजोङाबो बे आदा प्रसेनजित ब्रह्ममोन जुदि माबायामोनबाथ' बर' बिजोङा ओंखारबोबामोन बिसोर बे स्टुडेन्टस इउनियननिफ्रायनो बे जिनिसखौ मावनाय जादों आरो बिथाङा माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ बुंथिलांबाय सुनिता उइलियामनि बाथ्रा बुंदों जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा बेखौनो मिथिनांगोन दिनै मानसिया अख्रांमायाव दावबायहैदों हाजोमायाव गाखोदों लैथोआव थब्ल'नानै रिसार्च खालामदों फरायसाफ्राबो लामाखौ दा आन्दायथों सोलोंथाइखौ लानानै बिसोरबो गोजौ फारसे आवगायलांनो हागोन दा आरो बिथाङा कनसेन्सनि खोथा मोनसे बुंगासिनो दङ बे कनसेन्सआनो जाहैबाय माया नंगौ माया नङा बेखौ साननो हानाय गोहो माया मोजां माया गाज्रि बेखौ साननो हानाय मोनसे गोहो दा बेबायदि गोहोखौ साफ्रोमबो लाइमोनफ्रा जौगाहोनानै लानांगोन बेखौ जौगाहोनोब्ला लेखा फरायनांगोन लेखाखौ बिथाङा ओरैबायदि मोनसे हाथियार होननानै बुंदों सान अखाफोर बायदि मोनसे गोहोगोरा हाथियार जाय मानसिया लेखा रोंगोन लेखा गोरों जागोन सोलोंथाइ थागोन बै मानसिखौ बुहुमनि रावबो सुथुरानो फेजेननो हानाय नङा गेदेरफोरा मा बोसोन होदों बिमा बिफाया मा बोसोन होदों बेखौ गोसो होथाबनांगोन फंसे रावा जुदि जोंनि खोमायाव हाबोब्ला जोंनि गोसोआव हाबोब्ला बेयो जोंखौ बिराद मटिभेट खालामगोन जेब्ला जोङो मटिभेटेड जागोन अब्ला जोङो थोंजों लामाजों जोङो थाबायलांनो हागोन